लोगोफोर बरायलायबाय दिन बे गोदान भिडिअ लोगोफोर दायो आं नै हाबा जानो फैदों भकतपारायाव सासे लोगो टिचारनि माने मेडामनि हाबा जानो फैदों आरोना नै लोगोफोर नै सहैनाय लोगो लोगोनो खैनाखौ लोगो मोनबाय बिराद समायना जादों मेडामा लोगोफोर बेबायदिनो टिचार ग्रुपनिफ्राय मोनसे जयैनो मोनसे प्रेजेन्ट होनाय जाबाय ओमफ्राय बे आंनि फार्स्ट टाइम आरोना भकतपारायाव हाबा जाफैनाय आरोना फार्स्ट टाइम फैनानै बिराद मोजां मोनबाय आरो लोगोफोर नै बिथांमोना जाबाय मेडाममोन नै जोंनिया मेम दिनै दुखु जादों ना रंजादों गम मोनाखै मा जादों मिक्सआप नामा मिक्सआप गामिनि मानसिफ्रा बुंगासिनो खैनाया मायबो दुखु नाङाखै ना हैप्पी मैरिड लाइफ हैप्पी मैरिड लाइफ विश यू हैप्पी लाइफ लोगोफोर बेखिनिसिम दिनैनि भिडिअआ बहुत इन्जय खालामबाय बहुत जाबाय खिन्थु जानाया बहुत जाबाय दै भिडिअ लानाय जायासै बहुत समायना सिख्ला दोङो दै भकतपारायाव नै लोगोफोर लोगोफोर बेखिनिसिम दिनैनि भिडिअआ नेक्स्ट बेबायदिनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसै दिननि थाखाय बाय बाय